दुब्लियाव थांसैबो साहा लोंलांला आफा लोंथ'ला आयै सानाबो सानजौबाय सिखारनायाबो लेट जाबाय दे बिदिब्ला बै नोमायं नन्दिनि हानि दैखौबो एसे नायबोदो खोथियाबो फुनो जाबायमोन जागोन दे आयै राजु आफा हनै नोंनावसो रां एसे नांगौमोननो हा बेसेबांथो नांगौ नानि बारा नाङा आदा 100 रां मोनबानो जागोन दे लानानै थां बै आंनि गान्दु सिङाव दङ दे आयै नों फाजाखौ एवहैदो आं फरायसालियाव थांनो ओंखारनोसै दे ओंखारहैदो सोमदोनाफ्रा नों अफिसाव थांनो ओंखारबाय औ आइ थाथ'दो नोंहा आदा आंनो दा फैबाथाय खजा लाबोफा खोब बुरिरैनो दासो खजा जाबावो दे लाबोगोन दे आं लाबोबाथाय दे दावहारु नोंनि अननाया नंखाय जानो मोननाय नङा आदा आं नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो निजिरा नों बेफोरखौ मा बुंदों निजिरा आंनि अननाया नंखाय नङा निजिरा आं नोंखौ गोथार गोसोजों मोजां मोनो आंहा नोंनि अनगा बे बुहुमाव आंगो होननाय सोर दंबावो निजिरा आं नोंखौ मोजां मोनो निजिरा आंबो नोंखौ मोजां मोनो आदा निजिरा निजिरा आं थांसै आदा दानो आइ आरो आदाया नागिरबाय थागोन नंगौ नामा दे बिदिब्ला निजिरा गाबोनबो बेयावनो फै निजिरा जागोन दे आदा नै बिफा साया लोंदो नै जारौ नोंहाबो लोंदो नै बिफा खोनासंबाय मा जालायखो बिमा ना साया गोदैद्राय जालायबाय नङाहाय बिफा आं गुबुन खोथासो बुंनो सानदों मा गुबुन खोथा बिमा जोंहा सोमदोन फिसायाबो देरा नङा देरबाय साख्रि मोननायाबो बोसोरनै खावसे बारबाय आंबो बुरिया नङा बुरिबाय नानियाबो खामानिखौनो मावनो बायो माथो बेखायनो औ बुजिबाय आं बिमा नोंनो बिहामजो नांसिगौ नङा होमबा औ बिफा नङा माथो नों थिगखौनो बुजिदों हा सोमदोन फिसानावनो सोंदो मोजां मोननायबा दंना गैया र' आं लेंहरनि नै सोमदोन आफा हरै फैथ'लाय थांगौ आयै औ आयै मानोबा गाबज्रिदोंमोन औ आफा जिरायफै सोमदोन आफा नोंबो देरा नङा देरबाय जोंबो बैसो थाङा नङा थांबाय नोंफाजों आंजों नोंनि जुलिनि बाथ्रासो सावरायबाय थानाय जादोंमोन औ सोमदोन आफा नोंहा सोरबाफोर मोजां मोननाय दंखायो नामा मोजां मोननायाथ' गैया आफा नोंसोरो जायजों फसायो बेजोंनो जुलि जागोन आयै मा आदा नों बिदिब्ला जुलि जानो राजि औ सोमदोन आफा बिदिब्ला नों राजि औ आफा नोंखौसो जुलि हरगोन गथ' आंहा हाबा जाया आं आइ बाबामोनजोंसो थागोन आं आइ बाबामोनखौ गारनानै जेरावबो थाङा दे आफा नों राजिब्ला नोंनि जानो गोनां हिनजावखौ आं नागिरसिगोन आयै नानि निजिरायालाय आं ओंखाम उखैसोबायमोन जानो बहा थांखोथाय ना जिरिना मोनावसो थांखो दे आखाइ सुनानै फैदो आं खुरैनोसै निजिरा नोंनि आइ आरो आदाया जोंनि मोजां मोनलायनायखौ मिन्थियोब्ला बिसोरखि जोंनि मोजां मोनलायनायखौ गनायगोन जेराव आंहा बिमा बिफा गैया आरो आंबो जेराव मेरावसो थालाबायो बेनिथ' आदा दावहारु आंबो बेखौ सानोब्लानो गोजांस्रिउ मोनो नाथाय आदा आं नोंखौ जोबोर मोजां मोनो
आं नोंनि अननायाव थारैनो फाग्ला जामारबाय निजिरा। आं नोंखौ मोनाब्लादि आं मा जागोन आं गावनो बुजिया। आंबो नोंनि अननायावनो थारैनो फाग्ला जामारबाय आदा। आंबो नोंखौ मोनाब्ला गावनो मा जागोन। निजिरा मा आखल बियो? साला नोंनि आखला बियो? आदा दावहारु निजिराखौ अननानै जेबो दा खालामसै। दावहारु नों माबोरै मा गोसोजों आंनि बिनानावखौ सि नों दावहारु नों सासे उदां हाग्रायाव थाग्रा अमा फाग्लासो। बोरो दावहारु नों आंनि बिनानावनिफ्राय गोजानाव था। फै निजिरा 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 दावहारु आं नोंनि अनगा बोरै थांनानै थानो? दावहारु आंखौबो लांफैदो दावहारु निजिराय दागाबसै दागाबसै नों बे दावहारुजों बोरै मोजां मोननो हाखो? ना बेहा न'आनो दं ना थानायानो थिग? बेबायदियाव नों बेखौ बोरै मोजां मोननो हालायखो आइ? हामबाय दे दागाबसै। नोंदाजों आंजों नोंखौ उन्दैनिफ्रायनो दाव दाव फेदेरबोबाय। नोंबो एसे साननानै नाय आइ, नोंदाया बेसे दुखु मोनगोन नुखा खोनाखा नों बे दावहारुजों। नाथाय आयै आं आदा दावहारुखौ बोरै बावनो हानो? जेबो नाथाय गैया आइ। जों नुखा खोनाखा बेबायदि बेहेराव गानो होआ। नों गोसोखौ हमथानांगोन आइ। आयै आगै निजिरा ओंखाम जाबाय? हाबहा ओंखाम जानो? हनै दै गरदसे लोङा ओंखाम खबसे जाया देहायानो सेरोदलांजोब्बाय। मा निजिरा ओंखाम जाया? आयै निजिरा जोंनि अननायनि बेरेखा। मा आयै जोंहा मोन्थाय गैया नामा बिनानावनि मोजां गाज्रि साननो हानायनि? जागोन आयै बिनानावा जुदि जोंनि अननायनि बेरेखाब्ला जों सानैजों आरो बे न'खराव थाला आयै। थौदो आयै। दे आफा नों ओंखामा जाग्रोदो। नाङा आयै उदै बुंनाय मोनबाय आङो। जाय बिनानावखौ जों उन्दैनिफ्राय दाव दाव अनबोबाय बे बिनानावानो जोंखौ दिनै दुखु होबाय। थौ आयै। आदा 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 आरो आयै आंखौ निमाहा होदो। आइ आरो आदा नोंसोर जा बुङो आं बेखौनो मानिसिगोन। आदा आदा आंखौ निमाहा हो। आदा अनसुलि बिनानाव हामबाय दागाबसै जों नोंखौ मोजां न'खराव बिलाइगोन। हामबायसै फिसाफोर थौदो। थौनानै न' सिङाव। नै सोमदोन आफा दाबो जायाखै नामा? नै बिबारि आइ फैद'। थांगौ आयै। न' बिफा खालिया। फैद' सुन्दर आफा आं हले
बिहामजोखौ फसायोब्ला दिनैनो लाबोफाखागोनलै ना मा होनो बिमा? नङा माथो बिफा। थ' जाबाय आफा। नै राजु आफा दखानाव थांफैदो आलासिफोराबो सफैसिगौ बे। जागोन दे आयै। बे जोमै आरो समायना मोनहा नानिखौ देलायहोनाय जादोंना जायाखैबा? दा आलासिफोरा फैबा लेट जागोन। आरो नै राजु आफा मा आयै? बै नोमायं रामोनदा आरो नोमायं नन्देखौबो लेंनानै लाबोफाखादो। जागोन दे आयै। निजिरा नों दावहारुखौ गारनानै बोरै थाहैनो हागोन? निजिरायासो मिथिसिगौ मा गोसोजों बोरै बावगारनो हाखो। आरे निजिरा नों गाबदोंसो माथो। सरि बाबा। जेरिना आरो समायना, आं दावहारुखौ माब्लाबा बावनो हानाय नङा। आं बे जुलिखौ आइ आरो आदानि खावलायनायावसो, मानोना आइ आरो आदायानो आंखौ उन्दैनिफ्रायनो फेदेरबोबाय आरो आं बिसोरनि गोसोखौ बोरै दुखु होनो। बेनिखायनो आं बे जुलिखौ गोसो गैयाब्लाबो जानांसिगोन। जोमै आरो समायना देलायहोनाया जाबायना जायाखै? आलासिफ्रा सफैसिगौ बे। जाबाय आयं। निजिरा आइ दुखु दा खालामसै। ए आलासिफ्रा सफैबाय, दे फै। ए आलासिफोरा सफैबाय। थां सोमदोन आफा, एसे सनमान लाहै। थां आयाबो। दे हामबायसै फिसाफोर। दे जागोन दे फिसाफोर। दे आलासिफ्रा जिरायथ'। जोंना जानो गोनां बिजामादैया जोबोर हेन्डसामथार माथो। ए बिजामादैया माबाफोर मावो? औ आदै गभर्नमेन्ट जब मावो। जाथारबाय जोंहा बिजामादैया हेन्डसामजों लोगोसे आरो साख्रि दङलायनो नन्दे। औ जाथारबाय रामोनदा भाइ। निजिरा आइ साया लाबोदो। हाब मुलुगनि साबसिन सिख्ला, दिनैसिम बेबायदि सिख्ला नुफेराखैमोन आं। बेनो आंनि जानो गोनां जिउनि लोगोरि। आदा मेगनाव बोथिं। दे लोंदो, साहा गोजासो जाबाय। जागोन दे जेबो नङा। आं हले बिहामजो जागोनखौ फसायखाबाय दे बिमा। नङा माथो बिफा, आंबोथ' फसायखाबाय। आफा सोमदोन नों मा सानखो? आयै निजिराखौ बासिनो हानाय आहा जेबो गोहो गैया। नाथाय निजिरायासो मा सानो? निजिरायाव नों मा बुङो? निजिरा आइ नों जेबो जिंगासिनाङा। जागोन आयै, आं सोमदोनखौ बासिनो हानाय जेबो गुन गैया। आं राजि आयै। निजिरा नानि साबायखर आंनि खोथाखौ लाखिनायनि थाखाय। लाइसि हाबाया दाबावनो जाथोंसै ना मा होनो? औ सोमस्रि बिदिनो जाथोंसै।
निजिरा नों मासे समायना दिनैनि बे खोमसि हरावबो अखाफोर जानानै नों आंनि गोसोखौ सोरां होबाय निजिरा आं नोंखौ बे जोनोमाव लोगो मोननानै जोबोद गोजोनबाय निजिरा नोंनि बे रैरुब गुस्थिनि मिनिनाय थारैनो आंखौ फाग्ला खालामबाय निजिरा आइ लाभ इउ निजिरा निजिराया दिनै मानो दाबो फैयाखै बेबायदिथ' एसेबां लेटै फैयामोन बियो नङा माबा मोनसे खामानियाव बिजि जानो हागौ नाथाय समाबो गोबां जाबाय निजिराया दाहालागै फैनांसिगौमोनथ' ना निजिराया माबाफोरसो जादों नामा ना लोमजाबाय नोंसि नामा नङा आंबो मा सानो दे आइ बाबाजै साया जोबोद गोथाव जादों दिनैसिम बेबायदि सा मोनलोंफेराखैमोन बाबाजै थारैनो जोबोद मोजां जादों बिहामजो सना बांद्राय बाखनायनाङा दे आफा थारैनो जोबोद गोथाव जादों निजिरा निजिरा मा जाखो जेबो नङा सोमदोन आं जानाय लोंनाय रेडि खालामनोसै आफा राजु नोंनाव निजिरानि माबाफोर खबर मोनदों नामा आफा बिदिथ' जेबो खबर गैया आयै नों जेबो जिंगा सिनाङा आयै बिनानाव निजिराया मोजाङैनो दं मानोना बिसोरनि न'खरनि मानसिफोरा जोबोरैनो मोजां थेवबो निजिरा आइया न' गोदानाव माब्रै मोनहैदों माब्रै दं एसे खबर लानानै फैबा मोजां जागौमोन नामा राजु आफा अह आयै आं थांगोन दे साननैसो उनाव खबर लाहैगोन आं जागोनथ' सोमदोन बाय बाय निजिराया मा जादों आंखौ मानो लोगो हमनो फैयाखै हो बिसोरथ' जिरिनाजों समायनासो जिरिना रावबो गैया माथो थां जिरिना नानी आदा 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 आं नोंसोरखौ गोसोखांबाय थायो नानी आदा जाबाय दे दा गाबसै नोंसोर आंखौ मानो नायनो फैया आदा आदा आइ फैयाखै नामा निजिरा नानी आइखौ लाबोफानाय जायाखिसै उनाव फैगोननो बियो आइया नोंखौ गोसोखांबाय थायो आंखौ खबर लानो थिनहरदों ए जावैसो फैदों हामानो गसं होबाय थाखो बिहामजो आइ हा न' सिङाव लाबोदो बै जावैसो न' सिङाव फै आदा ए माथो गुमैसो फैदों औ बैनाय जागोन दे जिरायदो गुमै बैनाय नोंहा अफिसाव थांग्रोदो थां दिनै नांथ'ला नों एफा गोबावनि उनावसो फैदों ना गुमै बेनिखायनोथ' दिनै थांथ'ला नामा अफिसाव गुमै
ए माथो जावैसो फैदों? औ आफा। नाङा जावैसो नांलाया। हा बियानिखौलाय मानो लाबोफादिया? औ आइ आरो आफा आं आइखौ लिंदोंमोन उनाव फैसिगोन होननानै बुंदों। दे जेबो नङा दे जावैसो देनां खनसेयाव बियानिखौ लाबोफाबानो जाबाय। दे साया लोंदो आदा। दे आदा जिरायथ' आं जानाय लोंनाय जगार खालामहैनि। दिनै नांथ'ला निजिरा माब्लाबा जालांसिगोन। गुमै नों दिनै जाहानाव ओंखाम जालाङाबा जेरावबो थांनो मोना। औ जावैसो गोबावजों खेबसे फैनाय। औ जालांथारदो दिनै खेबसेखौ। दे आइ आरो आफा दे जालांसिगोन। बिदिब्लालाय सम दोनाफा नों गुमैखौ न' सिङाव लांनानै सोलायनानै दाउआ हमहैदो दाउला खासिया। दे थां जावैसो फैदो गुमै। दे जागोन दे आइ। राजु आफा नोंनानाव निजिरानाव थांनाया माला सफैखो आफा? नै दासो सफैदों आं आइ। राजु आफा आंनि फिसा निजिराया मोजाङैनो दंना आफा? अह बिनानाव निजिरानि खाफाला जोबोर मोजां आइ। बिनानाव निजिराया जोबोर मोजां न'खरावनो मोनहैदों आइ। बिसोरनि रायज्लायनाय बिसोरनि जोथोन लानाय आं थारैनो गोमोदों। हे इसोर नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आं दिनै जोबोद खुसि राजु आफा। आइ नों जिरायथ'दो आं दसे रेस्ट लाहैनोसै। थां फिसा दसे रेस्ट लाहै। दिनैसिम निजिराया आंखौ लोगो हमनो फैयैया गोबां सान बारलांबाय। बेहा मा जादों? बियो आंखौ मानो लोगो हमनो फैयाखै? निजिरा नों बबाव दं? नों आंखौ मानो लोगो हमनो फैयाखै निजिरा? जिरिना आरो समायना निजिरा माबाफोर जादों नामा? आंखौबो लोगो हमनो फैथाराखै जे आं बेखौ जोबोद नायनो लुबैदों। नों बिसिम थिनहरनो हागोन ना? आदा दावहारु नों दि दाबो मिन्थियाखै आब' निजिराखौ? ओंहो समायना आं जेबो मिथियाखै। ना निजिराया लोमजाबायदों? बुं समायना निजिराया मा जादों? आदा दावहारु आब' निजिराखौ हाबा हरबाय। निजिराखौ हाबा हरबाय? नों बेफोरखौ मा बुंदों जिरिना? बुं जिरिना समायना बियो आंखौ थगायदों ना? औ आदा दावहारु जिरिनाया थिगखौनो बुंदों। आब' निजिराखौ हाबा हरबाय। थाथ'दो आदा। निजिरा नों बेफोरखौ मा खालामनांखो निजिरा? आं नोंनि अनगा बोरै थांनानै थानो? निजिरा नों मानो बेबायदि खालामलांखो? थांदो सना बाय बाय।
निजिरा आदा दावहारु निजिरा नों फैफिनबाय निजिरा फै निजिरा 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 नै आइ बिहामजो ए आफा बाजाराव थांनाया सफैबाय औ बिहामजो नों अमा बेदर जानो लुगैदों होननायखाय अमा सेरसे लानानै फैबाय आं बिहामजो नों माजों संदो नै बिहामजो आंनो दै गिलाससे लाबोनाय जागोन दे आफा बाय बाय नै बिहामजो बिहामजो आंनो दै गिलाससे लाबोनाय बिहामजो आइ गरम उफ हर बिहामजो हर आयौ आफानिया जि गिदिरखा माखौ होनखो बिहामजो नङा आफा बै आखाइनि टिटुखौसो होनदों आङो बिहामजोआबो दि माखौ नोजोर होयो दिनै जेसेनो हायो एसेनो थाब फै सोमदों आं देहाखौ बोरैबा मोनदों जागोन बाय सोमदों आइ आं जेखौ नुदों नोंबो बेखौनो औ आंबो बेखौ नुदों फिसा दाना मा खालामबावनांगौ फिसा आंनाव मोनसे आइडिया दं आइ मामोन फिसा खोमाया जे हर
निजोरा निजोरा है निजोरा जौ हे सोर सौदावखोलै सेंग्रायाबा बबेनिमोन ओइ आइ ओरै फैलाय हे आफा थैया बांद्राय गथारबाय माथो औ आइ दा मा खालामबावनो सेंग्रायाबा बबेनि जाखो जोंनि गारियावसो सौदावनो मोनबाय थौदो आफा गारियाव थिखोदो निजोरा निजोरा नों थगायसुलि निजोरा नों थगायसुलि सेंग्रायाबा बबेनिमोन हाथा हामा आंनि गारियावसो सौदावनो मोनबाय एसे मोजां सेंग्रायाबा मानो बिदि जौ लोंलाबायनानै एक्सिडेन्ट जानो गोनां जाखो बेबा बबेनि जों दा न'खराव बोरै खबर हरबावनो औ आफा निजोरा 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 समदन आदै नोंसोर सोर आरो आं बेयाव बोरै आदै आंनि मुङा डक्टर रंजालि आदा बियो आंनि आफा नों जोंनावनो दङ नाथाय रंजालि आइ मिन डक्टर रंजालि बिनानाव आं बेयाव बोरै खोनासं बाबु आं जेब्ला रंजालि आइखौ डिउटिनिफ्राय लानानै फैयो बे समावनो लामायाव खाफाल मोजां बाबु रंजालि आइया डक्टरखाय नोंखौ जोंनावनो लानानै फैबाय साबायखर आदै आरो रंजालि नाथाय बाबु नों बायदि इसिबां मोजां गथ'आ बेबायदि जौ लोंनानै आलाय सिलाय गोदाव सोराव नों बबेनि आरो मा मुं औ आदा आंनि मुङा दावहारु आदै आरो रंजालि आंहा बे बुहुमाव आंगो होननाय रावबो गैया आंहा थानो थाखाय न'बो गैया आदै मा न' बां गैया बिमा बिफाथ' थागोन ना आदा औ रंजालि आंहा बिमा बिफा गैया आरो न' बां जेबो गैया आरो आं उन्दैब्लानो आंनि आइ आरो बाबाया आंखौ नागारनानै बे बुहुमनिफ्राय थाङो रंजालि बिदिब्ला निजोराया सोर आदा नों जेब्ला एक्सिडेन्ट जायो नोंनि खुगायाव निजोरा निजोरा मुं लाबाय थादोंमोन आरो नै दानि इथि आवगायावबो निजोरानि मुं लादोंमोन निजोरा निजोरा बेनोल' आंनि मोनसेल' थांना थानायनि लामामोन नाथाय बेबो आंखौ दिनै गारनानै गुबुनजों हाबा जाबाय रंजालि माने निजोराया नोंनि मोजां मोननायमोन औ रंजालि निजोराया आंनि मोजां मोननायमोन सोमदोन नों सफैबाय सोमदोन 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 आंखौ उदै सानाय मोनदों डक्टरनाव लानानै थां सोमदोन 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 नों जौ लोंदों सोमदोन आं जौ लोंना फैदों मा खालामदोंलाय
मानि थाखाय सोमदोन? सोमदोन? सोमदोन, बहा थांनो नागिरदों? ओंखाम जाया लोङानो? ना अफिसाव बिदिनो थांगोन? आं जेरावखि थाङा मानो नोंलाय मानो हगार। सोमदोन, नों आंखौ मानो सिया खालामदों? नोंखौलाय सोर सिया खालामदों हगार। बिहामजोआय थांथों बियो जेरावखि थाङा। नै बिहामजोआय आं दख'ना सोमना दोनदों, थां सङै थां। आं खर' सानाय मोनदों एसे। नाथाय आयं, बोरै? मा नाथाय बिलाय? गोरिबनि फिसाफ्रा बिदिनो गोनां न'खराव सफैब्लाथाय। नै बाजै आंनि खुसु। नै बिसि गारिखौनो दाबो सुखाङा? सिलायाव दाखोर दङ माबार सुफै। बे खिथिखौनो दाबो सिबखाङा? हनै खनसे गासिफै। बेबायदि रिजिबा बोरै जानो? जाखोदि। सोमदोना बहा थांदों? एसेबां हर गेजेर जालायनाय। बेबायदिथ' मालाबाबो थाफेरामोन। अफिसावबो थाङाखै। बहाथो थांदों? बि साननैसोआ आंखौबो सिया खालामदों। मानि थाखाय? हे इसोर, सोमदोना जेरावखि थाया मानो मोजाङै मोजांल' न'आव सफैथोंसै। आं दिनै मानोबा गोसोखौ जि बोरैबा मोनदों। सोमदोन, नों बहा दं? महारानिया दाबो सिखारा? ओइ महारानि दाबो सिखारा? फुंनि जानाय लोंनायखौ सोर रेडि खालामनांगौ जाखो महारानि? आयै, सोमदोना दिनै हराव फैयाखै। बहा थांखोबा? बेखौनो नेनानै आं हराव उन्दुलांनो हायाखै। बेखौलाय नोंहालाय मा नांनो नेबाय थानांगौ? गोख्रै रेडि खालामफै।
खोनाबायना आइ दासान्दि नोंना डिउटिया माबायदि सोलिगासिनो दं मोजाङानो सोलिगासिनो आफा दे मोजांबालाय बेबायदिनो टाइम टु टाइम एबसेन्ट खालामनाङा डिउटियाव बयजोंबो मोजां मोनजानाय जानांगोन औ जाहाथे पेसेन्टफ्राबो नोंखौनो मोजां मोनो आं थांनोसै आदै आरो रंजालि आं नोंसोरखौ माब्लाबाबो बावनो हानाय नंला आदै आरो साबायखर आदै आंखौ थानो थाखाय सुबिदा होनायनि थाखाय रंजालि साबायखर नोंनिसिमबो थाथ'दो आदै जिउ गोलाव जाथों आदै आरो नोङो बे न'खरखौ नोंनिनो होननानै साननानै ला आरो नैबे साबिखौ ला आरो दखानखौ मोजाङै मोजां सामलायलांदो साबायखर आदै आंनो इसेबां मोजां खामानि होनायनि थाखाय जागोन दे आदै आं हानायखिनिखौ मोजाङै मोजां सामलायलांनो नाजागोन बेस्ट अफ लाक आदा थेंक इउ रंजालि रंजालि आइ नों दा दावहारुखौ हाबा खालामना होनायानो थिगानो जासिगोन गथ'आ मालाय बायदिबो नङा नों थिगखौनो बुंदों आफा आं सानजौफुनि जानाय जगार खालामहैनोसै नों जिरायथ'दो मा जाखो बेलाय सोर जाखो बेलाय आयै सोर जाखो बियो नै माथो बिक्रम फंबायनि फिसाला आयंसोलाय माबोरै जाखो बेलाय आयै इसोर आयै आयं माबोरै बिदि फैनानै बोरै जाफैखो आयं ओइ बिक्रम फंबाय न'आव दंना ओइ बिक्रम फंबाय नै आयंआ माबा जाबाय ओंखारबो माबार बेफोर न'आव दंना गैया ओंखारबोलाय माबार आयै सोमदोन फिसा मा जाखो आयै फिसा सोमदोन मा जाखो नोङो नै आइ पार्टिखौ लानानै फै आयै फिसा सोमदोन मा जाखो नोंलाय नै बिफा ओरै फैथ'लाय सोमदोन फिसाया मा जाखो बेफोर बोरै जाखो आदा सोमदोन फिसा बेबायदि खालामनानै लाखो फिसा सोमदोन फिसा नों मानो बिदि खालामखो फिसा बेफोर माबोरै जाखो सोमदोन फिसा माबोरै जाखो आयौ नों मानो बिदि खालामना लादों फिसा नायना जाबा सासेल' फिसा नों मा खालामदों फिसा बेफोर बोरै जाखो आदा फिसा नों बेफोरखौ मा खालामदों फिसा मानो बिदि जाखो नों मा खालामदों फिसा बिहामजो ओरै फैथ'लाय नै सोमदोना माबा जाबाय बिहामजो नों मा खालामनानै लादों
सानैजों बेसे समायदों दावहारु फिसाया आंनि रंजालि आइखौ गनायगोन ना गनाया दावहारु फिसाखौ बिजामादै मोनोब्ला आं जोबोद गोजोनगौमोन गथ'आ मालाय बादिबो नङा मानो होनोब्ला आंहा रंजालि आइनि अनगा रावबो गैखाया आं बिसिनि जुलिनि बाथ्रा सोंनो नामा ना रंजालि आइया गावनि मोजां मोननायसो दंखायो नामा आं दखानाव थांसै आदै थाथ'दो आदा आंबो थांफाखानोसै डिउटियाव र' फै बिदिब्ला थाथ'दो आफा दे आइ दावहारु फिसाया आंनि फिसा रंजालिखौ गनायगोन ना गनाया जुदि गनायो आं बिसिनि हाबाखौ थाबैनो खालामना होगोन दावहारुखौ बिजामादै महरै आं सायख'बाय गावसोरसो मा सानो र' न'आवल' फैनो थोंसै सानैबो दावहारु फिसाया रागा जायाथ' सोरानिमोन बेलाय मानो बिदि जाखो बोरै बिदि जाखो मानो बिदि जाखो सोरानिमोन मानसियानोथ' आंबो सिनायाखिसै मोजाङै मानसिया बिदि हागोनबावसै थैबालाय बबे मानसियानोथ' हनै आदा बेहाय माबा जादों थौना नायहैनि नाङा रंजालि नोंहा एसे लेट जागोन थौना नायहैनि मानसि बिलाय आद्रिया बिलाय मानो बिदि जाखो बोरैहाय दा नोंहा लेट जाबासो ओरैबा आदैया न'आव हारसिंसो दं दिनै बिहामजोमोन मानो बिदि जाखो निजोरा बेफोर बोरै जाखो निजोरा रंजालि रंजालि आंनि निजोराया मोजां जागोन ना रंजालि मादै निजोरा
निजिरा एकुसाय डक्टर नोंथां डक्टर निजिरा आं सरि आं बिमाखौ बासायनो हायासै खुदियाखौ बासायनो निजिरा फिसा निजिरा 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 सिखारदो फिसा निजिरा आं मादै सोरखौ नायनानै दाबोनो फिसा बेफोर बोरै जाखो नों मानो आलाय सिलाय जाखो फिसा निजिरा मेगना खेव निजिरा निजिरा नोंहा हगारनानै मानो थांखो निजिरा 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 नाय नोंनि गथ'खौ निजिरा निजिरा मेगना नाय रंजालि निजिराया निजिरा निजिरा आं नोंनि गथ'खौ आंनि गोरबोआव अरायबो लागोन निजिरा निजिरा मेगना खेव निजिरा मेगना खेव रंजालि डक्टर आदै बे दुखुनि समावनो आङो फंसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन जुदि नों गाज्रि मोनाब्ला बुं आदै आं नोंखौ गाज्रि मोननो हानाय गोहो गैया दावहारु आदै बे गथ'खौ बामनो बानो सासे बिमानि गोनांथि बिनिखायनो आंनि फिसा रंजालि आइखौ नोंनि आखायाव नायना होनो सानबायमोन आं आदै नों बेफोरखौ मा बुंदों आं दि सासे मावरियासो जेबो नाथाय गैया फिसा रथ' आफा बेफोरखौ आंनाव सोङा हसिया मा बुंलाबायखो नों बिदिबा आइ नों आंनि खामानियाव हेफाजाब गैया आइ आफा आंबो आदा दावहारुखौ नुजेननायनिफ्रायनो आंनि गोरबोआव जायगा होखादों आफा आं राजि आफा आं दिनै जोबोर खुसि फिसाफोर आखाया हर नोंसोर दिनैनिफ्राय आलो गोजोनै रायजो जालांदों आदै